मा माबायाव आलासि फैनायखौ वेलकाम खालामला नामा? आंबा बेयाव मा जानानै दं आरो नोंहा वेलकामखौसो नांजादों? औ जोंबा मा खुदुना जादों हाब सोर जाखो बेलाय? नोंनि खैफोद बुङा मानो सोरखौ लाफाखोलै नोङो? माबालै बियो माने बिथाङा नोंखौ एसे लोगो हमफैदोंनोलै, नाथाय आंथ' सिनाय हायासै। सिनायनो मोनगोन र', खोथाफ्रालाय माथो एसे गोरा गोरालै बेनालाय। बैथिजाय ओंखाम जानानै लानानै थांबानो जाबाय। दा आंनाव रायलायनो सम गैथ'वा, थाथ'। रायलायनोथ' नों नांगोनलै। आया मानसियाथ' सोरमार बेलाय? मोजां बुङा मानो सोर नोंलाय? मासिबां दामखोलै दासो। दामनायफोरखौ बन्द' खालामहैदोलै मानोथोबाव। हिनजाव गोदानालाय बोरो? हिनजाव गोदान? आच्छा, ओमफ्राय नों आंखौसो लोगो हमफैदों ना हिनजाव गोदानखौ? सानैखौबो बोरो हिनजाव गोदाना? बस बाजैखौ नुवासै जे? बाजैसो होनबावदों। ओजों आंना हिनजाव गोदाना खारलायलांबाय। बोरो हिनजाव गोदाना बोरो? आयौ हाब मानो नांगौसै नोंनोलाय? बुरि नोंजों रायलायाखै आङो, एकदम सिरि गसं। आच्छा, हौवा गोदानजि बोरो हिनजाव गोदानालाय? नोंजों रायलायबाय थानो सम गैया आंनाव। जल्दि लानानै थांदोलै बेखौ, आंहा एसे खामानि दङ। आफा र' आयै, सिन्था दाजा, नोङो लाबोफिनथारगोन आं बेखौ। बहा खारनो सानदों? आंखौ आखाय होनो सोरलै नों बेथा? आयौ हामा फाव जाखोसै बेलाय? हिनजाव गोदाना बोरो? सोर जाखो नोंलाय? सिखार होनबाय ना साला सैमा, सैमा नोंखौथ' साला दिनै हाद्दि फास्लि एक खालामजोबगोन। आंखौ मानो बुदोंलै नोङो? नागारा होनखादोंमोन आङो, नाथाय मा दायनि आंखौ बुलाबायदों मानि नोङो? थाखाय बुलाबाय थानि फिसालाखौलाय? दायाथ' बिराद गिदिरखौनो मावदोंलै नोङो, नाथाय मा खालामदों आंलाय? दाबो मोजां सोंगासिनो आं, हिनजाव गोदाना बोरो? नङाबाथ' नोंखौ गारदावजोबगोन दे आङो। नाथाय मानांगौ नोङो? मानांगौ हिनजाव गोदानखौ? हिनजाव गोदानाथ' गैलाहाय, खारबाय। नोंसालानि जिउखौ प्यारा गैया नामा नोंलाय? सालथे खिन्थाना होदोलै, बाजैया बहा दङ? बिथाङा बाजैखौ नागिरसो फैदों। आरे भाई, आं मिथिबासो दा खिन्थागोन ना? बहा दोनखुमादों हिनजाव गोदाना बोरो? भाई, I don't know, हिनजाव गोदाना बहा थांखो? I don't know। औ, आंनि फिसालाया सैथोखौनो बुंदों। आफा मोजाङैथ' दङ ना नोङो? गोदाव सोरावनो आंनि फिसालाखौ बुफैलाबायनायसो बेलाय, हिनजाव गोदानखौ नागिरनो। नोंखौबोथ' नागारखायालै आङो। बिदिबालाय सिसालाय बहा? जायगाखौनो नायग्रोजोबनि आं र'। मा बिसासो थगायनो बानायना बिसोरो? देरजों पंगा लानो फैलाय, सोरबा आंनि खाथियावबो। आंजों पंगा लानो नोङो? बेबायदिनो जागोनानो जामा। नाथाय सोर नों भाई? मा जायो हिनजाव गोदाननि? मा जायो नोंलाय? हेंथा होननाय जिनिसखौनो सैया आङो, आरोथ' जायखौ सैयाबाथाय एकदम सैया। बुं, इलिसाया बहा दं? मिजिं, दा बिनिफ्राय जों बबेयाव थांगोन? माने न'आव डाइरेक्ट थांखानोसै ना माथो? न'आवथ' थांगोन, आरोथ' ओमफ्राय दा डाइरेक्ट थांनो हाथ'नाय नङा नामाथाय? अब्ला जों बहायथो थांबावगोन? जायखिजाया माबा मोनसे जागोन र' इलिसा, नों जेबो टेनसन दाला। ओमफ्राय बिसोर सफैनायथ' नङाना? जोंथ' एसे गोजान फैखाबायानो ना, एसेबां मानि मोनफैस्लाबनाय नंलादां। नाथाय जेबो गिनांला मिथिबाय? औ मिजिं, दे जायखिजाया बिसोरनिफ्राय बासायबानो जाबाय। न'आवथ' जिबायदि गन्डगल जानानै दंलै बिसिनाबो, सोरबा सासेनोथ' खबर हरग्रोनांगोन आङो, नङाबाथ' आरो दावरावसो जाबावगोन नामा? दा आं जुदि आरो बिदि डाइरेक्ट लांबा माबा प्रब्लेम जाबावोबा? जानाय नङालै, न'नि मानसिनोबो खबर हरग्रोनांगोन र'। ओमफ्राय इलिसा, दा न'आवबो खेबसे फन हरजागोन नामा ना? औ, दा एसे जायगा मोजां लानानै रायलायहरनोसै नामा? बिदिनो जाथोंसै होनबा। नै सोरां। मा जाखो? आदु, ओमफ्राय नोंखौलाय आङो बेसेबां गोबाव नेनांगोन फालाय? मानसिया दाबो ओंखामखौनो जाजेनाखै आरो दसेखौनो नेनो हाला आरो नोङो? र' सोरां, नेनोखौथ' आं हायोमोन। माथो जाखो ओमफ्रायलाय? नेदो आरो दसे होमबालाय। जाथ'नाय नंला दे, नेथ'नो हानाय नंला आङो। नै नों जाबाय थाथ'दो। आं माने एसे बाथरुमाव थांनानै फैग्रोनोसै सोरां। दे, जानायफोराव उसुबिदा जायोना? जाग्रोदो दे नोङो।
समान गैया बेना आं थांजना फैनि दे थाब फैबानो जाबाय आं हारसिं ओंखाम जानो बायोना जागोन दे होमबालाय फैदो होमबालाय खनसे ओंखाम दौना हरबावनि आं नांथ'ला दे सोरां मानो फैगोन आङो र' थाथ' दे ओमफ्राय आंना सनायालाय ओंखाम खुरना गालांखाबायना बाब ओंख्रिफोरालाय माथो जि बुरजा नामालाय दिनै बाब मबाइखौ जाजेनबावनो आंलाय जालाबायनोसै र' जायखिया गोथाव माथो ओंख्रिफ्राबो ओमफ्रायथ' आंनो ओंख्रिखौ नांबावगौमोन एसे ओंखाम जाबाय सोरां दासो जागासिनो नै आइ आफामोनाबो जाखांखाबायानो दे आंबो नों दा फैबानो जानोसै नै माथो मानसिया दाबो फैयाखै नामा बहा थांदोंथाय ओमफ्राय जेबो खिन्थालाङाखैबो नालाय ओमफ्राय फन हराखै हरदोंमोन ओमफ्राय माथो हमाखैनो दा फैगोन दे जेबो नङा जाग्रा थाबानोथ' जायोमोन ना ओंखामखौलाय नांथ'ला दे आरो दे होमबालाय जोंहा जानायावसो डिस्टार्ब जाबाय न दे जादो ओंख्रिखौसो एसे नांबावगौमोनलै आंनो फाग्लाया जुरिया दाबो फैयाना ओमफ्राय बाहेरायाव थांदों जुरिया बाजै गाज्रि मोनाबा ओंख्रिखौ एसे लाबोदोब्रा दे लायना होफैनि आङो थेंक इउ बाजै जासिगोन ना सोरां जासिगोन खोमालै ओमफ्राय मैद्रुखौलाय नांला फाजाखौ नांथ'ला खोमालै ओंख्रिखौल' नांगौमोन गोथाव मोनदों आङो गोथाव मानो जाया जानो जोंहा जुरियानो संदों गोथावबो संथारोलै आंना जुरियाबाथाय मालाय गोथाव संखायो बेखौ नांलामोन सोरां एसे हरनोबालाय हरदोलै नैबे बाथोनाबो गोथाव जादोंथ' मा मोन्दों बिसोर सानैजोंलाय आं गैयिनि फायदा आरोना माथो बेलाय आं गैयाबानो एकदम फायदायाव थायोलाय नोंनि आखलखौबाथाय मोनथिखाथारोलै आं सोरां बेखौ आं बानायदों ओमफ्राय नैबे ओंख्रिफोरखौ जुरिया संजोबदों आरो गोथाव जाखादोंलै गासिबो होमबालाय फाजाखौबो लाबोदोंना सोरां दे नांथ'ला खोमालै बाजै माथोलाय वाह नै माथो जाफैलायखो बेलाय माथो नुलायखोबा बियो मानिनांगोनथ' नोंसोर सानैखौ आं न'आव गैयाबानो माथो बेजोंसो लाइन मारिबाय थायोलाय मानिनांगोन नोंसोर सानैखौ फंबाय साला माथो जाखांलाबायखोब्रा बेलाय ओंखाम जानाय मानि जमा आरोना नोंसोरो आयौ माथो जाखो ओमफ्राय ओंखाम जानाया जानोबा माथो जाखोबा ओंखाम जानाया ओंखाम जानोसो होनदोंना ओंखाम जानो मोनथिगौलै आंबो मोनथिगौ नोंसोर सानैखौथ' मोजाङैनो हमनो हाखाबाय आं साला ओंखाम जानायालाय माथो जालायखो ओमफ्रायथ' नोंना बिबोनांनि मोखांखौ नुवाबानो गोसोआ गोजोनला नङा होमबा आयु दस्रायाव खोथा बुंलाबाय थाखोब्रा बेलाय ओंखाम जानायाबा मा दाय जाखो बेबा मा नुखो बे जेनेबा मा नुखो बेफोरबायदिथ' जेबोआनो नङा नों मा बुंलाबायदों बेफोरखौलाय नङाना माया बिदा बांद्राय जाबायलै नोंथ' एकदम सिरियानो थाखा न'आव फैबानो साला नोंसिनि रमान्सखौसो नायनो फैनाय जायोना मा ओंखाम जानायाथ' बास बाहाना ना आसोल प्लेनिंआथ' जुदासो मानसियाथ' फाग्लासो जामारबायलै बियो गावसोर बेबायदिखायनो फिसाजोआबो खारबायना साला मा बुंबाय थादों नोङो मा बुंबाय थादों आङो बुंनायखौ देहायाव नांदोंना बाथ्राया आरो नंखागौ नालाय मा दावराव-दावसि जाबाय थाखो सोरां मा जादों बेयावलाय ओंखाम जानायफोरालाय माथो लेथेर फेथेर आयै गोलैजोब्बाय आयै माबोरै बिदि गोलैजोबखो मा जादों बिदानि थाखाय जाजोबदों बे गासिबो नाथाय मा जादों मानसिना खर'आ बांद्राय थिग गैला बेना मानसिखौनो टेस्टफोरावसो लांनांगोन बायदि मोनबाय आङो मा बुंखो नोंलाय जालालै बिनि खर'आ एसे बोरैबा जाबाय मानसिया ओंखामखौबो सान्थि मोनजायासै आं दिनै नायगोनला नोंखौ र' मा जाखोबा न' सिङाव डिस्टार्ब जाला सोरां बेबो माबा खोथा जाबायना नंनायनि माथो सन्देहआ बारानिफ्राय बारासो जाबाय बेना दा मा जाबावगोन दिनै मालाय एसे मोजां ओंखाम जानायखौबो बायदिसिना बुंफैना गैला हनै मानसियाथ' मा जालांस्राखोबा मा जामारखो मिजिं बेथ' माथो जोंथ' हटेलावसो फैबाय दाथ' आरो मोनाबायबो ना इलिसा बेखायनो हटेलावनो खुनुरुखुम थाथ'नोसै नामा सोरांजासे बेबोथ' मिजिं आरो न'आवथ' आंखौथ' दा बेखायनो फुङाव ओंखारलांनायानो साबसिन जागोन नामा नंगौबोथ' लामायाबो एसे गोजान ना बेनोथ' सिन्था खालामनाङा दे जोंथ' आरो नै सोरांबानो ओंखारलांखागोन ना नोंसिनि न'आव डाइरेक्ट थांसै ओमफ्राय दे जागोन दे होमबालाय दाथ' बिसोरो बिसिम फैनो हानाय नंला खोमा दे ओजोंथ' एसे गोजानाव फैबायना थेंक गड आं बे हाबानिफ्राय बासिबाय
ओमफ्राय मारै बिदि जाखो बायलि? गासैबो खिन्थाजोबगोन मिजिं। ओमफ्राय थुदो सिङाव थांग्रोनोसै होमबालाय। औ थुदो। आंथ' सोरांबो बांद्राय गोबाव गैखालाना। दे थुदो। दासो जिउआव एसे हां फैनाय बायदि मोनफिनबाय आङो। एखेबारे मोनथिबायना मिजिं। हाबा बोरैबा मोनगासिनो आङो। आरो जेबो गिनो नांला दे, आं दंना। थेंक इउ स' माच मिजिं। ओमफ्रायथ' आंखौ ट्रास्ट खालामो ना? नोंखौ न'सिम मोजां दोनहैफिनगोन आङो। औथि जागोन। जेब्लासिम बियो खोन्थायागौमानि नोंखौ ओरैनोथ' नागारालै आङो। नोंनि थाखाय दिनै बेफोरबायदि जादोंना? बाराखौबा मानसिखौनो सावथ्रामनोसैसो नामा? बहा थांगोन आं मिन्थियालै भाइ। बहाबा खारलांबाय बियो। मोननांगौबा गवा होनखादोंमोन ना? गावखौनो दाना बोरै बासायबावगोन नोंलाय? सैमा साला। बेनाथ' दोनखुमादोंसो। नाथ' लिसा सिसालाय बहाथो थांमारखो? नाथाय नोंखौबोथ' ओरैनो नागारालै बेथा। सैथो खोथाखौ बुङागौमानि नोंखौ ओरैनो नागारखाया। राजायाथ' नों मोनथारखागोन। मेहेरसो आं। सैयाबाथाय सैखाया। मानसिखौनो लाना थाङो जोङो। थौ र' थांनायनि सिगां ओंखामथ' एसे जालांग्रोनि। नोंबो आंखौ गाज्रि मोनगोन नामाब्रा? आदाया जेरैबायदि बुंनो बिदि नङालै जेबो। न'आवनो साला मा टेनसन जानानै दं। बेहा माबा दस्रा सानो। सनु, नोंथ' आंखौ फोथायखायो दाना? औ, मानो फोथाया जानो? ओमफ्रायथ' आं बेफोरखौ जेबो सानाखै सोरां। दे होमबालाय अके। नों फोथायबालाय माथो नांबावगौ आरोलाय? दे आदाया जेबो सानाबालाय जेबो नंला। मामि लिसा फैबा माबा मोनसे जागोन। औ ना सोरां? जोंहासो फिसाला सानैयाबो बहा थांखोथाय? फनबो हरदोंमोन हमा माथो सानैबो। सेंग्रा मानसिना बहाबा बेरायाखै बे। आंबो बिदिनो न'आव थानो मोजां मोनखायामोनलै। न'आव थानालाय मा मोनसै? जाम्बा बायदिसो जायो। मा होनखो नोङो? नङा, माने आगोलावसो आरोना। दाथ' बिदि नंलाब्रा। बेखायनोथ' मेहेरा नों बायदिनो लाथारदों। बेथ' आंनि दाय नङाना। बेवाइफोर? मानसियानो एसे बोरैबासो जानो हमबाय। दाबा आंखौबा मा बुंगोनलाय? जों फारसेथिं फिसाजोनि टेनसन ना? खर'फ्रा एसे बोरैबा जाबायदां। नोंखौ एरना होखांलायबाय नामा नों लोगोआ? मा? बिनि खोथाया बारा लाजाया, जुरि मिन्थिबायना? जों सानैखौबो थगायगासिनो बिसोरो। जोंखौ थगायदों? नोंथ' आरो जाम्बि-जाम्बिखासो जाखाबायना सोरांजों थगायजानानै। नाथाय आंना खर'आ थिगैनो दं। बुजिजोब्बाय आं गासिबो। गोदोसो जाम्बामोन आं, नाथाय दा बिदि नंला। बेवाइफोर, नों जेरैबायदि सानदों बेफोरबायदि जेबोआनो नङा। इनि आरो सोरांखौ फोथाय। नै बेलायथो जाम्बि बानाय जालायबायना। मा? बिसोर सानैजों रायलायखानाय गोजा, मिन्थिबायना जुरि? रायलायखानाय गोजा? माथो सानदों नोंलाय? बेखायनोथ' लिसायाबो खारबाय, बिसोरनिनो आखाइ दं बेयावबो। आयु। आयै। मानसियानो सक जानानै थाबाय खोमाहाय। बेफोरबायदि हालोदखौ नायनोनो हाला आङो। दा माबोरै बुजायबावनांगौ जाखो बेवाइफोरखौलाय? उन्दुनोबो ओंखारथारासै आंखौ। ओजों आबासानाव फनखौनो हमासैबा मानो? आयै गोग्लैथारनोसै आंहा। मा स्टाइलनि उन्दुनाय जाखो बेलाय? आबा मेहेरजों आबासाना फन हमाखै होनदों आङो। माथो खालामनांगौ जाखो आंलाय? मिन्थिबाय थाला आं। आयु।